चिरां जिल्ला गेलेमु गौथुमा एथलेटिक्स बादायलायनाय खुंदों नैजिथि गाहाय खुंनायनि उद्देश्यआ मा आरो बावै मा आयदाखौ लानानै खुंनाय जादों? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो गासै नायगिरिफोरनिसिम चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि जानानै गाहाम हामलायनाय होबाय आरो आङो गोजोननायखौ फोरमायबाय जे जोङो आसाम एथलेटिक्स एस'सिएशननि बिथोन बादियै मोनफ्रोमबो स्पर्ट्स एस'सिएशना जिल्ला कमिटिया सिलेक्सन खालामनांगौ एथलेटिक्सआव। बेखायनो दिनै जोङो 21st एथलेटिक्स मिट 2026 इन्टार क्लाब बेखौ जों दिनै खुंनाय जादों। दा बेयाव नियार एबाउट 200 बयस एन्ड गार्लस अल केटेगरि, बेयाव लं जाम्पबो दं, हाइ जाम्पबो दं, शर्ट पुट दङ, डिस्कास दं, बेनिफ्राय जेभलिन थागोन, बेनिफ्राय 100 मिटार, 200 मिटार, 400 मिटार रान्स बे थागोन गासिबो, बे गासिबो केटेगरिनि। दा बेखौ जोङो खालामदों। उद्देश्यआ जाहैबाय जे मोनफ्रोमबो स्टेटआ एथलेटिक्स एस'सिएशना जे नोङो नेसनेल मिट आरो इन्टारनेसनेल जे स्पर्ट्स मिटफोर जायोबा बिदिनो खेलाफोर जायो, मालाबा नेसनेल गेम, बेनिफ्राय अलिम्पिक गेम, बेयाव जोङो सिलेक्सन खालामनानै प्लेयार्स फाथायनांगौ। दा बे जिल्ला लेभेलाव जोंहा जिल्लायाबो दायथ' थायो। बेनिखायनो जोङो दिनै 21st इन्टार क्लाब स्पर्ट्स मिटखौ जोङो खालामनाय जादों। मानो होननानै बुङोबा एथलेटिक्सखौ मादार अफ अल स्पर्ट्स होननानै बुंनाय जायो आरो बिनि गेजेरजों दिनै मोनफ्रोमबो क्लाबा बेयाव बाहागो लाफैदों। जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोङो बुंनो गोनां जागोन जे चिरां डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन माने सिभिल एडमिनिस्ट्रेसननि सिङाव जोंहा मोननै स्पर्ट्स एस'सिएशन दङ डिस्ट्रिक्ट कमिटि। जेरैहाय नैबे काजलगाव साब डिभिजनाव जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन आरो बिजनि साब डिभिजनाव जोंहा बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन। नाथाय सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जों मोनसेयैनो बे एथलेटिक्सखौ खुंनाय जायो आरो बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों। बे अल टुगेदार नियार मोर देन 200 पार्टिसिपेन्ट्सफ्रा एथलेटिक्सफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। आं मिजिं खालामो बे जोबोद मोजाङैनो जागोन। बेनिफ्राय जोङो दिनै सिलेक्सन खालामनानै बिनि गेजेरजों जेला स्टेटआव मिट जागोन बेयाव जोङो बाहागो लाहैगोन आरो बेबायदि जोङो डिस्ट्रिक्ट प्लेयार जों सायख'गोन, स्टेट जोङो प्लेयार थामहिनबा एथलेट्स जों सायख'गोन आरो बिदि जोङो नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि निस्सय जों मोनहैनो हागोन। दा बेयाव चिरां जिल्लायाव गेलेगिरिफ्रा माबायदि बाहागो लादों? जोङो नुदों जे थांनाय माखासे बोसोरफोरनिखौ रुजुनानै नायोब्ला दिनै लासै लासै गेलेगिरिफ्रा एसे बांबोबाय थानायखौ जों नुदों। मानोना आसाम स्टेटआबो नोङो स्पर्ट्स मोनसे मिट खुंखांबाय, खननै जाबाय बिथांमोनहाबो। आरो जोंहा थांनाय समाव काउन्सिल सरकाराबो स्पर्ट्सनि सायाव जोबोद गोसो होदोंमोनखाय दिनै फरायसाफ्रा गेलेगिरिफ्रा ओंखारबोबाय थादों। आं जोबोद साबायखर जासिदों। आरो जोंनि बे दिनैनि मिटआव आसाम एथलेटिक्स एस'सिएशननिफ्राय अबजार्भार सासे थिनहरनाय जादों। बिथाङा जाहैबाय निमेन ब्रह्म। बिथाङा अलरेडि दंफैयो। बिथांनि अबजारभेसनाव सिलेक्सना जागोन आरो बिथांनि अबजारभेसनावनो जोङो सिलेक्ट खालामनानै बेखौ नोङो जेला इन्टार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स मिट जागोन बेयाव जों लानानै थांगोन आरो बिनि उननिफ्राय स्टेट लेभेलाव जागोन, स्टेट लेभेलनिफ्राय नेसनेल लेभेल आरो बिदिनो इन्टारनेसनेल लेभेलाव बेखौ गेलेनाय जागोन।